बे गोथार दिन आरो गोथार सानाव दिनै बे बड'फानि जोनोम जायगा बरागारियाव बड'फानि मुङै बड'फा पार्कजों लोगोसे बड'फानि मुसुखा गायसननाय लोगोसेयैनो बे बरागारि गामिनिनो मोनसे पार्ट मनिसारा गामियाव थांनाय फाक्का लामा बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो लोगोसेयैनो बेवहायनो आरोबाव मोनसे बड'फानि मुङाव लाइब्रेरि गायसननाय जादों। बे हाबदान जानानै दं बेखौबो गासिबो मावफुंनांगौनि थाखाय बे गोथार हाबाफारिखौ लादों आरो मिजिंथिदों बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे गासै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनै बे 3 तारिखखौ लानाय जादों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे बिथाङा बेवहाय गावनो सौफैनांगौ गोनांमोन नाथाय मोनसे मेसेज बिथाङा दैथायहरदों आंनि दारै रायजोफोरनो फोसावनो थाखाय बिथाङा एसे देहानि असुस्थ' जानायखाय सौफैनो हायाखै थेवब्लाबो बिथाङा मोनसे गाहाम अनसायनाय बे जायगानि बे ओनसोलनि आरो बड'फानि फारसे सिबिनाय खुलुमनायखौ बिथाङा जासिहरदों। आं मिजिंथिदों जोंनि गोबाव समनि जे मोनसे साननाय हनाय थांखि दङमोन जे दतमा बरागारियाव जिहेतुके बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम मोन्दों आरो बिथांनि बे जोनोम थावनियावनो मोनसे बिथांनि मुसुखाजों लोगोसे बाव पार्क खालायनांगौनि आरो लाइब्रेरि खालायनांगौनि बाथ्रा दङमोन बेखौ जों दिनै मावफुंनायनि लामायाव फैबाय आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेबो जे जों बयबो मिथिगौ दिनै बड'फानि फबनाय जे थावनि थुलुंगाफुरि बे थुलुंगाफुरिया दिनै आसाम सरकारा बेखौ स्टेटनिनो मोनसे समाजि स्टल होननानै फोसावनायजों लोगोसे 10 कौटि रांनि बेवहाय अनुदान हरनाय जाबाय। आं मिजिंथिदों बेवहाय गोबां जोङो इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ लुफुंनो हासिगोन आरो बेयो जोंनि बे ओनसोलनि थाखायल' नङा जोंनि आसाम आरो भारतबर्षनि थाखायल' नङा बे बिश्वनिनो मोनसे पर्यटन केन्द्र बेबायदि मोनसे जासिगोन। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो बे गासै हाबाफारि मावफुंनायाव जोङो बयबो मदद होलायनानै बेखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा बरागारि दतमा ओनसोलनि बरागारि गामियावहाय दिनैहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारनि बिथोन बायदियैहाय जोंनि गसाइगावनि मानगोनां एमएलए आदा जिरन बसुमतारिया फैनानै बेवहाय मोनसे बड'फानि मुङाव पार्क आरो जोंनि बड'फानि मोनसे मुसुखा बेयावहाय दिनैहाय गायसननाय जाबाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जाबाय। लोगोसेयै बे ओनसोलनि रायजो राजानि डिमान्ड बायदियैहाय जोंनि मोनसे सीसी ब्लकनि 1 कौटि 9 लाख रांनि मोनसे सीसी ब्लक लामा बेयाव दिनैहाय बेखेवनाय जाबाय। बेजों लोगोसे आद्रा थानाय मोनसे बेयावहाय बिजाब बाख्रि बेयाव दङ बे बिजाब बाख्रिखौबो लुफुंनायनि मोनसे रादाय बेयाव होनाय जाबाय। नोंथांमोना मिथिगौ जोंनि इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि बड'फानि जे समाधि थुलुंगाफुरि बे थुलुंगाफुरियाव 10 कौटि रां बाहायनानै बे थुलुंगाफुरिखौ जौगानायनि हाबाफारि जों लादों। लोगोसेयै जोङो बरागारिखौ जिहेतु मडेल भिलेज होननानै डिक्लेयार खालामदोंमोन दिनै बे मडेल भिलेजाव बरागारि बड'फानि आंगो जोनोम गामियावहाय दिनै जोङो बेवहाय बड'फानि मुङै मोनसे पार्क गायसनफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लामा बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लाइब्रेरिखौ लुफुंनो जागायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसेयै दिनै जे जोंनि थुलुंगाफुरिखौ आसाम सरकारनिफ्राय रायजिक समाधि होननानै फोसावबाय। जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि जे सरकार आसाम सरकार दङ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय दिनै थुलुंगाफुरिखौहाय रायजिक समाधि होननानै फोसावनाया बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गोग्गाथाव मोनसे बियो खौरां। लोगोसेयै बे समाधिखौ थुलुंगाफुरिखौ जे दिनै आसाम सरकारानो जुग जुगनि थाखाय बेखौ खांनाय बानाय माने फेदेरनाय फोलावनाय फोसाबनाय जौगाखांहोनाय बिनि बिबानखौ आसाम सरकारानो दिनै लाजोबबाय। गोदो बड'फाखौहाय आसाम सरकारा सासे थिउरिया होननानै बुंदोंमोन बेखौ आन्दलनखारि होननानै बुंदोंमोन रायजोखौ बोखावनो नागिरदों होननानै बिथांखौ गाज्रि मुं सुदोंमोन। दिनै बे आसाम सरकारानो बिथांखौ मानिनानै सारा आसामाव बिथांनि जोनोम सान फरायसा सान होननानै बिथांमोना फोसावनो गोनां जाबाय। दिनै बर'फोरल' नङा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि सुबुंफ्रा बड'फानि सान फरायसा सानखौहाय गोसो गोरबोजों फालिनो गोनां जाबाय सिबिनो गोनां जाबाय। फरायसा सान होननानै बेखौहाय स्वीकृति होनो गोनां जाबाय। बियो बर' माहारिनि थाखाय गिदिर देरहानाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गिदिर देरहानाय। बेनि क्रेडिटआ किन्तु जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' सारनिसिमनो थाङो।